बेनिखायनो एसे धर्ज हमगोन। जोङो नायोब्ला जोंनि बर' हारि बा गुबुन हारि, जोंनि इण्डियायाव नायोब्ला जोंहा मोनसे स्टेटनि बादै गासै स्टेटफोरावबो मा जोंहा पेट्रियार्कि सिस्टेमा दङ। आरो जेब्ला पेट्रियार्कि सिस्टेम होनना बुंगोन, अब्ला बे जाहैबाय हौवाफोरा बांसिनै मा मोननाय, पद मोननाय बा जायगा मोननाय। आरो नैबेयावहा मा जायो, जों हिनजाव माहारिया हौवानि सिङाव थानानै सोलिनाय होननानै माखासे लिरगिरिफ्रा जोंनो मा डेफिनेसन बा ओंथिफोरखौ जोंनो बुंनानै गालांदों। आरो बुंनो थाङोबा नैबे जिथु जोंहा बाइबेल जोङो फरायगासिनो दङ, गोजाम रदाय आरो गोदान रदाय, नैबे मोननै गोजाम आरो गोदान रदाय, नैबेबो बुंनो थाङोब्ला हौवाफोरजों लिरजानाय, हौवाफोरनि जिथु पार्सपेक्टिभ, जिथु साननाय हनाय, नैबेजों लिरजानाय होननानै गोबां लिरगिरिफ्रा मा खालामदों दिनै, आर्गिउमेन्टस बा मा खालामदों दिनै, सोंलुफोरखौ लाबोनानै जोंनि सिगाङाव जोंखौ मा साननो थाखाय जोंखौ मा खालामदों, जोंखौ सानहोदों। आरो नैबे पेट्रियार्कि गोदोनि समायावहा जिथु जोङो इजराइलारिफोरनि माखासे बाथ्रासो सावरायदों, जोङो बर'नि जोङो जेबो मोननो हाया नैबेयावहा। नाथाय जोङो मा खालामो, इजराइलारिफोरनि गेजेराव जालांनाय नैबेखौसो जोङो जोंनि जिउ जारिमिनाव बा जोंनि जिबन सोलिनायाव जोङो बाहायो। दा इजराइलारि बा गोदोनि समायावहा मा मोननो, हिनजावफोरखौ मा होनना बुंदों, हौवाफोरा गावनि प्रपार्टि, धन सम्पति बायदियै बाहायोमोन होननानै गोबां स्कलार्सफ्रा, लिरगिरिफ्रा मा खालामदों दिनै जोंनि सिगाङावहा लिरनानै जोंनो गालांदों। आरो जों बेफोरखौ फरायोब्ला जों नुयो, हिनजाव माहारिखौ गोदोनि समायाव मा खालामोमोननो, न' सिङावनो दोनबाय थायोमोननो आरो बिथांमोना बाहेराव थांनानै उदां जानानै उदां गोसोजों मा खालामनो मोनामोन, बिथांमोना जिउ जिबन जापन बिथांमोना खुंनो मोनामोन। बिथांमोना मा गैयामोन? बिथांमोना फ्रिडम गैयामोन। बिथांमोना गावनो मा खालामनो गोनां जायोमोन, न'आवनो थानानै हौवानि सिङाव थानानै बिनि गासै बुंनाय बाथ्राफोरखौ मानिनानै बिथांमोना मा खालामनो गोनां जायोमोननो, सोलिनो बिथांमोना गोनां जायोमोननो। नाथाय थांनाय जिथु नोंथांमोना आंखौ मोनथिदों एमटिएइच खालामदों होननानै, जेब्ला आङो एमटिएइच खालामनायावहा आङो रिसार्च बा थेसिस हिसाबै लादोंमोन, बिनि बायदिब्ला आङो रिसार्च खालामनानै मोनदों, जोङो जुदि हिनजाव माहारिखौ हौवानि सिङावल' थानानै मा होनो थानानै सोलिग्रा आरो जेबो फ्रिडम गैया होननानै जुदि बुङोब्ला, बेयो मानो 100% बियो कारेक्ट जानाय नङानो। मानो होनोब्ला गोबां आइजोफोरा गोदोनि समायाव गोबां मोजां मोजां खामानि बा पजिसन बा पस्टफोरखौ लानानै गावखौनो मा खालामदोंमोननो, गुबुननि सिगाङाव फोरमायनो बिथांमोना हादोंमोननो। आरो बुंनो थाङोब्ला गोदोनि समायावहा हौवा आरो हिनजावनि गेजेराव मा दङमोननो, बिथांमोना डिभिजन खालामनानै गावनि खामानि जिथु रल थायो, हिनजावफोरा ओंखाम संनाय, ओंख्रि संनाय, गथ'फोरखौ नायनाय, आरो हौवाफ्रा मा खालामो, एग्रिकालसार, गोदोनि समायावबा जिथु आबाद बिथांमोना मावोमोन, बेयावनो बिथांमोना हौवाफ्रा मा खालामोमोन, थांनानै खामानि मावोमोन आरो थाखा फैसा खामायोमोन। नैबेखौनो मा होनना बुंदों गोबां लिरगिरिफ्रा, जोङो हिनजाव माहारिखौ गोदोनि समायाव हौवानि आथिं सिङाव थानानै सोलिनो गोनां जादों होननानै जोङो बुंजोबनो हाया। मानो होनोब्ला हिनजावनि जिथु रल बा जिथु खामानि मावनाय, नैबे खामानि मावनाया माहामोननो, न' सिङावमोन। आरो न'आवनो थानानै बिथांमोना मा खालामोमोन, न'खरखौ बिथांमोना गोग्गोम खालामोमोन। गथ' गथायखौ बोरै बिथांमोना सामलायनो नांगौ, बेबायदियैनो बिथांमोना सामलायोमोन। आरो बेखौ समाजावहा बयनिख्रुइ गेदेरसिन थाखोनि खामानि होननानै मा खालामोमोननो बिथांमोना बुङोमोन। दा बेवखायनो दिनै जुदि जोङो सोरबा बुङोब्ला हिनजावनि आथिं सिङाव, हौवानि आथिं सिङाव हिनजावफोरा थानो गोनां जायोमोन होननानै, बेखौ जोङो 100% जों मा खालामनो हाया, बेखौ गनायनानै जोङो लानो हाया। मानो होनोब्ला जोंहा माखासे आइजोफोर दङमोन जायफोरा एज ए लिडार बा दैदेनगिरि जानानै खामानि मावदोंमोन। आरो बै दैदेनगिरिफोरनि गेजेरावहा जोंहा सोर दङ दिनै? एस्टेर दङ। दा एस्टेरा सोरमोन? एस्टेरखौ